हेलो लोगोफोर, मोजाङै मोजां एसटि स्टेटासनि एनअसि उइड्र'खौ बोखांना लाफिन, नङाब्ला दिगदार दं। जाय पार्टिनि लिडारानो जाथों, हारिनि खहा जानाय माब्लाबाबो मावनो नाङा। आंनि गोसोआसो गाबखांनाय फैदों। जोंनि फिसा फिसौआ मा जानो थांगोन, इयुननि जोलैया मा जानो थांगोन। नोंथांमोना साननो हानानै निजिनि कौटि कौटि फैसा खामायना लानानै निजिनि फिसा फिसौआ मोजां खामानियाव मोजां फरायनाय, मोजां बिदेशाव फरायनो मोननानै मोजां साखरि बाखरि मोनखानाय जुगनाय जानो हागौ नोंथांमोननि फिसाजो फिसालाफोरा। बेनिखायनो नोंसोरो फिउचारखौ सानाखै, निजिनि हारिनि फिसा फिसौफोरनि इयुननि फरायसाफोरखौ सानाखै। नोंथांमोना जुदि उइड्र' खालामना लायाबा, जाय हरदों जाय पार्टिनि लिडारानो जाथों, एनअसि हरनायखौ उइड्र' खालाम, नङाबा नोंथांमोना दिगदार दं। जोंनि बर' हारिया खिन्थु सह्य खालामनो हानाय नङा आरो आन्दलना जाबायसो थागोन। जुदि नोंसोर मोजाङै मोजां उइड्र' खालाम आरो थगाय थसि पलिटिक्स खालामनो दा सान। बे 5,000 6,000 शहीद जानाय बर' फिसाफोर, जोहोलावफोर, आइजोफोर रेप केस जालांनाय, ओरैबायदि बै समनिखौ गोसोखांब्ला खोनासङोब्ला जोंनो आबै आबौआबो बुंलांदोंमोन, ओरै थोरै न' सावजादोंमोन, एसेबां मानसि बुलाय सुलाय गावजों गाव बै समाव खोनादों जोङो। आरो खाम्फा लुनायखौबो नुनो मोन्दों जों गामि खाथियावनो, साब्रै साबा थैलायलांनाय। बेफोरबायदिखौ खोनासंनानै जों दा आरो बेफोरबायदिखौ खोनाबावनोबा दाबायदि एसटि स्टेटासनिया ओरैबायदि गोग्लैगोन, जोङो मालाय हारिनि आथिंनि सिङाव गोग्लैनानै, माने मालाय हारिनि आथिं सिङाव थानानै जों खामानि मावनांगोन। मिथिबाय? नोंथांमोन पलिटिकेला गेदेर नङा, नोंथांमोन नोंनि हारिनि माबायासो गेदेर। हारिनि सेन्टिमेन्ट थानांगोन गासिबो। आरो जाय फारौ जाग्राफोरजों लोगो जानानै थगायजानो नागिरदों, नोंथांमोननि माबाया बिसोरजों एसटि होनायाव जेबो लोब्बा गैया। खति जाया मुवा होनांगौ बे बाथ्राखौबो दाबुं। उइड्र' खालामना ला एनअसिआ। आरो नै मिया दाखालियाव जेरैबायदि जादों बिनि सायाव 3 गुन जालांगोन। नोंथांमोन गासैबो बर' फिसाफोरा खुगासिनांगोन, जाय जेराव खामानि मावाथों मानो गावबा गाव। आरो नांगौ जायोबा गासिबो राजा लामा, रेल लामा होबथानो रेडि नोंथांमोन। बेनिखायनो आरो बे समावनो गासैबो रेडि जानांगौ, नङाबा दिगदार दं। आं बेखिनिखौ बुंनानै नोंथांमोनखौ फंनैसो बुंबावगोन। सार नोंथां बेसेबां हारिखौ थगायना जानो सानदों, बेसेबां कौटि लाना दों। फैसा लानानै हारिखौ माब्लाबाबो थगायनो दा सान। मिथिबाय? खिन्थु थैया जोंनावबो दं, बर' हारिनि थैया, बर'नि थैया रोदा रोदा हाबनानै दं। ओरैबायदि रागा जोंदों, एसटि होनाय लोगो लोगोनो जोंनि बर' हारिया धंस। जेरावबो पलिटिकेल, जेरावबो डक्टर, इन्जिनियार, कलेज, स्कुल गासैबो बिथिङाव डिप्राइभ जाजोबगोन जोङो। नोंथांमोना साननो हानानै गावबा गावनो मेलेम दंखायो, मानो साननो हानानै खुगाफोरखौ सियाखै? प्रमद सार, नोंथां हाग्रामा सार, गासैखौबो बुंदो आङो। लरेन इस्लारि, उर्खाव गोरा, आरो सोर सोर दं आं गासैखौबो नाम बुंलायला। MP MLA गासैबो मिनिस्टार गासैबो खुगासिनांगोन, हारिनि सेन्टिमेन्ट थानांगोन। नङाब्ला रावखौबो दोननाय नङा जों लिडारा। जाय सापर्ट थागोन बेनि न'सो सावजोबगोन। मिन्थिखा हले न'बो सावगोन, न'खरनि सासेबो दोननाय नङा, बाहेरायाव थांजोबनांगोन। जोंनि बड'लेण्डनि बाहेरायाव थांजोबनांगोन, जाय लिडारनि न'खरानो सापर्ट होयो। जों हले गारनायाव गैया। आरो एनिथिं एमजे आरो जन कार्जि ना मा होनो, बे सानैयाथ' डेन्जार दालालखा। नोंथांमोन नोंसोर सानै आरो हिन्जाव सानै लाग्रा, हिन्जाव सानै ला। हाग्रामायाथ' पावार होखाबायानो हिन्जाव सानै लानायनि। हिन्जाव सानै ला, नोंथांमोना लायो ला, खोथा गैया बाथा गैया। नोंथांमोना खिन्थु हारिनि सेन्टिमेन्टआव ज' जानांगोन। नोंथांमोना एखुरा सोरनिबा पार्टिनि जानानै बाथ्रा बुङो, बेखौ जों सह्य हानाय नङा। खिन्थु मोनथिखा, आं बारा गोलाव बुंला,
गासैबो हारिनि सेन्टिमेन्ट थानांगोन उइथड्र खालामनांगोन NOC होमबासो बर' हारिया खौसे लामायाव फैगोन होमबासो बेलेग जाथिया गादबनो हानाय नङा फारौ जाग्राया नोंखौ नासयगोन ओरैबायदि मामानि साला दाखालिनि मिटिङाव मा बुंदों मिथिगोन ना मिथियाखै नों गावनि दायखौ बासायखानानै लोगो लोगो बे बुंनायावनो नोंसिनि सरकाराव थानायानो NOC खौ हरबाय बा नोंसिनि सरकाराव थानायानो बाधा होआखै ओरैबायदि बाथ्रा बुंदों दायखौ माने एरायखाजोबदों आरो रनस पेगु नोंथां बे रनस पेगुखौ बुं बेबो सासे दालाल बिश्वजित दैमारि बेबो सासे दालाल मोजां मावनोबा माव नोंथांमोन किन्तु पावाराव जोब्बासो नोंसोर खारग'नाय नङा दा पावाराव दं नोंसोर इयावनो था पावाराव जोब्बासो खारग'नाय नङा किन्तु नोंसोरो ओंखायनो खोथाखौ मोजाङै खोनासंनानै ला गासैबो बर' हारिनि खौसे जानांगोन जाय लिडारानो जाथों जै बर' हारिनि जै बर' हारिनि